जों बेलाय लें लाइजाक फुं 11 हय तंखलाय माने ताबुक सारिकनि प्राय 4टा तामुय दङ बुं पूरा सिनि 26 आश्रमबारि जों पूरा एन्ट्रि आजु दन गरक बायका गरक बाय ताबुक जोंरो सिनि भारत सरकार प्लेग्राउन्ड फाय लेना फायजा सिनि मो बाइक लेनि ना हम गाबनो सिनि चंगमारिवो जों एडिसि चंगमारिवो सिनि जे कासे डिमान्ड सिनि बबाग्रा जावाय खेमनि सिनि गेराति प्रालेन अ गेराति प्रालेन जों बसकां हातिनि 16 तारिखआव दिल्लीआव मुभमेन्ट थां दङ अ मुभमेन्टना थाङैना जों दिनै मो बाइक रेल बिसिंति आवायमं अ आवायमं तेइबो ताबुक सुबजतै सिनि बबाग्रानि जे थानसानि मारिव फायाखौ अ लुकुरगनो अ बुकुरगनो सिनि 26 आश्रमनि जत लुकुरगनो आं कोइना मुसुङो नाव ताब बनगो थुइता तंबायदि जों दामुनगो थुइ लेनाय चाइ तंगन जराया सिनि थांनानै लामा जों निजेनो मा सामलायसिनाय जों जुदि बाय थां जुदि सिरि खगै सिनि मान थाइना जों सेगै तुइ माइले हेगाय जोंते के बुया फैनाय कुरै एकमात्र सिनि अ मान थाइ जों माननाय सिनि बबाग्रानि मारि तुइना बबाग्रानि थानजा तुइनो जों आबनो जों बसकांनि 16 17 तारिखआव दिल्ली मुभमेन्टआ थाङै दङ सिनि अ गेथा टेबलानि मुभमेन्टआ तुनानै बगै तिनि नरक बाइक रेल खालामनो खंबसो दिनै जों बाइक रेल खालामनानै सिनि टार्गेटआव थांमाने 2000 थांमाने सरि अब जों काउन्ट खालामनायखाय 1500 जुदि काउन्ट खायगाबोन फरे काउन्ट खालामले एप्रक्स आमति है न 2000 नं खानाय खाखाय नरक बाइक बाय रेल खालायप्रो कोनो लामा रक असुविधा दंगा एबा बाइक रक थुथालिका হ্যাঁ আমতি হাই রক তো কোনো অসুবিধা দং ইয়া স্পেশালি তামবা হিনি লোক রক সনো এক্সাইটমেন্ট দঙ্গই লামা রক তি রক নারগই সনো তি রক খানি কাতে তংথক যা কাসিনি মানগলে রক মানগলে বরক বকতে एक्साइटेड মানে ताबुक संनो कासिनि बाइक रन बिसिंति पाब्लिक रक सनो ते रेस्पॉन्स काहाम बिवइ तो बस कांगो ते बसिनि काहाम माने रेजा लंगा नि सु नु खरकसा वाइटिएफ नि वर्किंग प्रेसिडेंट ngoi जों नुखा नों साक बायथां न हादुलि हियावै नों बाइक बरक बायनो मानजुइ नों साल खा अबले निनि ताम कग्र तंनाय नों खरकसा ngो पुला न आं पुला आंके खरकसा बबागानि सेंक्रा एपसि वाइटिएफ नि वर्किंग प्रेसिडेंट तामबा हिंदी जों सिनि बागै सिनते प्रसान बागै जों निजि बायथां खायांके जों केबो खाइरि फनाय कुरै दिनै म हादुलै न ताम हादुलै जों तामिनानि वाति पामदु जतो एभ्रिथिं जतो किसु मानजाके फनो सिनि डिमान्ड न तनान बागै जों अपन मासाय थबनाय